गुड मर्निं लोगोफोर नै दसे भुटानाव थांनो ओंखारदों ओमफ्राय जोंनिफ्राय दाथ' लामाया गारि लांजाथ'आ नालाय थाबायनानै थांनांगौ आरो ससे ओमफ्राय नै बै बे बेरा होनानै गय गायजोबनाया गासिबो बे आसाम मालानि लामायाव गोग्लैजोब्बाय आरो मानेहाय फुरा फाइनाल माबा खालामखाबाय ओमफ्राय माबायावहाय दैज्लां बायखांनानैहाय मावसिगोन बे लामाखौहाय ओमफ्राय नैबे गासिबो बे गय गायनाया गासिबो आसाम मालायाव लामायाव हाबजोबनायनि आरो आमाइमोननि ओमफ्रायहाय बे जोंनि न' खाथिनि दैलाम ओमफ्राय बै जालुकबारि बारनानै मोनसे दैलाम आरो बिमा दैलाम गासैखौबो दालां होजोबसिगोन आरो दैखौ प्रटेकसन खालामनानैहाय मोजां दालां बानायसिगोन डाइरेक्ट दादगारि बिस्थिबार बाजारनि खोला देबादांनि दखानाव सिदा ओंखारहैसिगोन आरो बे आसाम मालाया ओमफ्राय बिराद मोजां जासिगोन आरो बे गासिनबो नै बै न' लुनो नागिरनायाबो आसाम मालानि लामायाव गोग्लैनायनि ओमफ्राय बे न'खौ हटेल बानायनो नागिरदों आरो ओमफ्राय बे न'निफ्राय ओरै गासिबो दैलाम बारिजोबसै आरो सिगांहाय जोंनि हा गोजामोन बे ओमफ्रायहाय दा दै खुरलांजोबनानैहाय दैलामबारि जाजोब्बाय आरो ओमफ्रायहाय बै हाजो नुहुरनायानो आरो गेलेफु भुटान बांद्राय गोजान नङा आरो थांबाय थानायखायनो खाथि मोनसै आरो बै हाजो गासिबो भुटानजोब आरो ओमफ्राय नैबेनो जोंनि गामिया बेनो जोंनि गामि बै नुहुरनायानो जोंनि न'आ ओमफ्राय नै दाथ' लामाया बिदिसो नालाय होमब्लाबो मेसेङाव गारि लांजायो आरो ओमफ्राय दा नै अक्ट'बर नभेम्बरसिमा दा बन्द' जायो आरो बै मोनाबिलिजों ओंखारहैग्रा लामाया बेनो देबादाङिजों डाइरेक्ट ओंखारहैयो आमबारिजों ओमफ्राय जायफ्रा थांलाय फैलाय खालामो बे लामाजों बिथांमोना मिथिखागौ दा खय एक मास बन्द' जायो आरो बन्द' माने थाबायनानै थांनांगौ जायो आरो बिमा दैयावहाय दालां गैला नालाय ओमफ्राय अक्ट'बर लास्ट नभेम्बर फार्स्ट उइकआवहाय दालांखौ बानायफिनो आरो ओमफ्राय नैबे फुराना लामा बेनि एसे खोलाजोंहाय नैबेजों बै दंफां नुहुरनायजों बेजोंनो आरो आसाम माला लामाया बेजोंनो फैगोन फुरा फाइनाल मेजारमेन्ट खालामनानैहाय नायजोबखाबाय आरो हाखौबो टेस्टिं खालामबाय ओमफ्रायहाय बै दालांनि अबेनिफ्राय दालां माबागोन बेखौबो मेजारमेन्ट खालामनानै हाखौ नायजोबखाबाय हानि टेम्पारफोरखौबो टेस्ट खालामजोब्बाय ओमफ्राय दा मेसेंनिफ्राय मावसिगोन आरो बे लामाखौहाय दा जोंनि ओरै निसिमानिफ्राय जेसेबां भुटानावहाय थांलाय फैलाय बिजनेस मावग्राफोर दङ थांलाय फैलाय खालामनो मोजां मोनग्राफोर दङ बिराद मोजां जासिगोन आरो बै बङाइनिफ्राय चापागुरिनिफ्राय जे फैनाय लामा आसाम माला बे लामायानो एक्सटेनसन खालामनायनि आरो ओरै लालाय मालिबिथा बागमारानिफ्राय ओरै लालायजोंहाय ओंखारगौमोन ओमफ्राय बेखौ ससे बागमारा मालिबिथा बाजारनिफ्राय ससे दावखोनानैहाय ओरै सिदा भुटानाव ओंखारनायखौहाय केन्सेल खालामनानै दा ओरैहाय लाफिनदों आरो नैबे दादगारिजोंहाय सिदा ओंखारनायनि नैबे फुराना लामानि एसे खोलाजों आरो बे फुराना लामा आरो बेजोंहाय दायो सिजोनावहाय गारि लांजाया ओमफ्राय दैलां बायनानै अक्ट'बर नभेम्बर बिदिनिफ्राय बे बिमा दैखौहाय दंफांनि दालां होयो होनब्ला बे मोनाबिलिजों डाइरेक्ट ओंखारहैजाफिनो आरो ओमफ्राय दायो दैज्लांखाय बन्दथ' आरो बन्द' माने गारि लांजाया ओमफ्राय थाबायनानै थांजायो आरो स' लोगोफोर नैबे दैलामबारिया सिगांहाय जों गोरलै गोरलैयावहाय गासिबो जोंनि माइ गायग्रा गोजामोन इयो नैबे नैबे ओइ जालुकबारि हाग्रा होननायखौहाय लोगोफोर नै बिमा दैलाम मोनसिगोन
सिजोनावहाय नै मेसेङावहाय नैबेहाय दखान होजोबो आरोना जायफ्रा फैयो मेसेङाव मिन्थिखागौ जालुकबारि गामि बारबोबाय गामिखौ देखायासै ओरैहाय दै फिसा दङ बे हाग्रा सिंजोंहाय ओमफ्राय मेन दै गिदिरा बै नुहुरनाया आरो मानसि गोजा दा बारनो हायो हानायालाय हौवा मानसिफ्रा बारनो हायो आरो ओमफ्राय लेडिसफ्रा हिन्जावफ्रा बारनो हानाय नङा आसाम मालानि बै दंफां नुहुरनायजों आरो बै दंफांनि एसे खोलाजोंहाय आसाम मालानि दालाङा बेनिफ्राय जागोन ओमफ्राय नैबे दैलामबारियावहाय गासिबो दालां जाजोबगोन आरो बै आमबारि हाग्रासिम नै गाज्रि दावराया बिरलांबाय नै दावराय मानै दंमोन बिरलांबाय एयो सिगांहाय मालि बिथानि रायजोफोर गाम्बारि बागान गायनाय आरो दा देरजोब्बाय बे जालुकबारि गामि बारखांनानैहाय दालां खाथियावहाय बिमा दैलाम सेरावहाय नैबेनो लोगोफोर बिमा दैलाम बेयो देग्लायहाय बारा गैया आरो दैया माला बिराद गिदिरनो बारनो हाया बेनो बेहायनो बिराद गिदिर दालां होगोन आरो आसाम मालानि दालाङा बेहायनो जागोन नै लामायाबो गैले गोमाबाय ओमफ्राय मोनाबिलि पिकनिक स्पटआ बै खनानि हाग्रा नुहुरनायानो आरो बै एसे हाग्रा खोमसि नुहुरनायानो दै बारनायहाय बेनो आरो नै लोगोफोर दै मोनबाय ओमफ्राय दाख्लैहाय मेसेङावहाय दालां होनाया नै खुन्थिया मोनसे दंबाय आरो बैजोंहाय खोलाजों दैया बारा देराखै देग्लायहाय बेनो बेहायनो अक्ट'बर लास्ट नभेम्बरनिफ्राय दालां जाफिनो आरो बेनो मेन दैया बे मोनसेल' बारनांगौ आरो नै आं दा ससे दावखोनानैहाय नै बैजोंहाय हाबनोसै बैजों एसे स्ल' जानायजों हाबनोसै आरो फिसा नुदों खिन्थु एसे गिदिर आरो दैया जुथा लाबोखादों नै जुथा लाबोखादों लोगोफोर नै गाननोहाय जुथा गाननानै बारला जेबो जाया आरो आथिङाव जेबो खस्थ' मोना माला अन्थाइ बौलाबायनो नागिरनो आरो जोंनि ओरैहाय नावबो दोना जेबो दोना आरो सिजोनावल' डाइरेक्ट दालां बानायो आरो स' लोगोफोर आं दै बारनोसै ओमफ्राय भिडिअखौबो दिनैहाय इयावनो फोजोबनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामनानै होदो ओमफ्राय चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो स' भिडिअखौ बेहायनो दोननोसै एसे उनावहाय आं माखासे भुटाननि भिउसफोरखौहाय भिडिअजोंहाय देखायगोन आरो माखासे बेरायग्रा जायगाफोरखौ आं भिडिअजोंहाय देखायनो नाजागोन आरो नै दैया बेनो लोगोफोर नै स' दैयाव हाबनोसै भिडिअखौ बेहाय दोननोसै आरो हाजो नुहुरनायानो गासैबो भुटानजोब आरो ओमफ्राय नै बै हाग्रानि ओरै सोनाबजों बै हाग्रा नुहुरनाया बे मोनाबिलि पिकनिक स्पट आरो सिजोनावहाय खुलिफिनगोन बेखौहाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ एसेनोसै